share खालामदो ओमफ्राय लोगोफोर आङो बेबायदि मागो पार्टी जानायावहाय जेबो ब्लग बानायनो सानाखैमोन नालाय ओंखायनो आं स्टार्टिंनिफ्रायनो जेबो भिडिअ लानाय जायाखै ओंखाम ओंख्रि संनाय आरो बेदरफोर एवनायफोरखौबो आं लानाय जायासै नालाय ओमफ्राय गेजेर ससेनिफ्रायसो भिडिअ लानाय जादों ओंखायनो भिडिअआबो ससेल' जाबाय आरोना सिलोंबावबाय सिलोंखाबायहाय दाबफा बिदिनो दुब्लियावहाय पार्टी जाजोबो आरो ओमफ्राय आङो देखायनि र' जोंनि बिखुनजोमोनाबो बैयावहाय जादों बैथिंजाय ओमफ्राय आङो दायो बिखुनजोमोनजों थांनि दसे नोंसोरनो देखायलांनि ओमफ्राय बैयावबो जागासिनो पार्टी बिसोर सिख्ला पार्टी आरो ओमफ्राय नैबे दैखौ बारनानैहाय आङो आइमोनजों थांनि दसे जोंहानि बिखुनजोमोनजों दै बारनांगौ नै आयौ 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 गोथौथार लाबाय आं नै दै बारनानै माने बोसोराव खेबसेल'सो फैयोना बे मागोआ ओंखायनो जोङो हाजासे इन्जय लाबाय आरोना ओमफ्राय जेनेबा दैज्लाङावहाय गायबाय फुबाय बयबाबो एसेबाबो रंजानो लुबैयो नङा होमबा बोसोराव खेबसेल'सो मोनो नालाय मागोखौ ओंखायनो जों गामियावबो सब गामियानो बिदिनो रंजायो आरोना मागोखौ नै आइमोनाबो जाखांबाय मालाय बिस्रा सोजोब्बाय बेलासिबो जाबायना सानाबो हाबसिगोन ओमफ्राय बिस्रा जाखांनानै माल माथा सोजोब्बाय आरो दामग्रायालाय बुरो हा दामग्रा गाज्रि जाबाय सासे उन्दुबाय ओइलाय आइयाबो नैबे जोंहानि बिखुनजोआ मोसालायबाय नै जुमाय बिराद दामग्राखौ मानो दामाखसै ए एसे मोसाद' बिसिना बिखुनजो पार्टी आरो ना जानाया बै सिनि दामनायजोंनो मोसादों आरो मोसाद' मोसाद' गथ'ला बैसिनि माबाजोंनो दामनायजोंनो आराम मोसाफानो हाखायोना आयौ मोजां जाखादों मालाय जादों
जादों दा आइलाय गोदान नुयो आया लोगो लोगो नुयो बेना माथो थांसै आंहा थांगोरसै लोगोफोर ओमफ्राय आङो फैगोरबाय ओमफ्राय बेलासिबो जाबाय नालाय ओमफ्राय गारनानै फैगोरबाय आं बिसोरखौ लोगोफोरखौहाय ओमफ्राय आंहा दासान्दि ब्लगखौनो लाबोथ'नाय जाथ'थाराखै माने बिराद बानाय मोन्दों आरो ओंखायनो आं ब्लगखौनो लाबोथ'थाराखै आरो दासान्दि ओमफ्राय बिदिनो मालाबा गोसो जाबाल' लाबोनाय जायो आङो ब्लगखौनो ओमफ्राय आं दायो न' फारसे थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय आंनि ब्लगखौ दिनै आङो बेयावनो फोजोबथ'नोसै ओमफ्राय आरो नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन नायनोसै र' माबायदि ब्लग लाबोनाय जायो नेक्स्टआव ओमफ्राय बाय बाय